दिनै एसे दाम गाबोन एसे दाम सरकाराबो बारायगासिनो माल बुस्थुनि दाम दिनै एसे दाम गाबोन एसे दाम सरकाराबो बारायगासिनो माल बुस्थुनि दाम सिखर जानो हाल्ला 15 टाका दाम पेट्रल सोनो हाल्ला 106 टाका दाम सरकारा मा एसे दाम मारिदों माल बुस्थुखौलाय जोंनो भट होना जोंनो देरहाहोयो सालाफ्रा आरो जोंखौनो गादबबाय थायो दिनै एसे दाम गाबोन एसे दाम मा एसे बारायगासिनो बे सरकारालाय माल बुस्थुनि दाम खानाय सिननो हाला 50 टाका दाम दाढ़ी सिननो हाला 30 टाका दाम दिनै एसे दाम गाबोन एसे दाम बे सरकारा बारायगासिनो आन्डारपेन्टनिबो दाम बापरे बा मा सरकारलै बिलाय जेरावबो माल बुस्थुनि दाम बारायगासिनो दं सालाफोरा जोंनो भट होनानै जोंनो देरहायो आरो सालाफ्रा जोंखौसो नारसेबबाय थायो माथो औलै दावलाफाय बे सरकारा देंग' थाम्फैसो साला देंग' थाम्फैया जिबायदि मानसिफोरनि थैसोबो बे सरकाराबो जों सुबुं माहारि मानसिफोरनि थैसोबगासिनो दं सालाफ्रा भट मोननानै देरहाखांब्लाथाय गासैखौबो बावलांजोबो इलेक्सन समावब्ला बेरे बिदि बायदि जा गोदै बुंथारगोन ना मानसिफोरखौ माखौथो बोराय बुरैफ्रा दाबो बुंगासिनो थायो मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननानै आरो लंकायाव थांबाथाय राबन जायो होननानै बेनिखायनो बोराय बुरैफ्रा थिखौनो बुङो बे साला एमएलए मन्थ्रिफोरा देरहाखांबाथाय राबन जाया होनब्लाबो राबन जाहैखायो ओमफ्राय राबन जानानै सालाफ्रा सिताखौ खावनाय बायदि मालायनि हिनजावखौबो नोजोर होबाय थागोन बेबाराव आं रावनोबो भटखौनो होनो गोसो गैयालै आंबो बेबाराव भटखौनो होनो गोसो गैया मा एसे अत्याचार गोदैलै थाइजौबालाय दिनैसो बेबायदि थाइजौ मोनजाफेरबायलै आं मा एसे गोथाव थाइजौआलाय मा थाइजौ होनो बेखौलाय बुन्दाबाय मा थाइजौ बियो बे थाइजौखौ ना बे थाइजौखौ बेगर थाइजौ बुङो बेगर मा बेगर थाइजौ सोरबा थाइजौनि नामाबो बेबायदि बेगर थाइजौ नाम थायो नामा मा असदा थाइजौनि नामलाय बेलाय बेगर थाइजौ दिनैसो मोनजाफेरबायलै आं बे बेगर थाइजौखौ मा एसे गोदै आरो गोथावबो बे थाइजौबालाय औलै भाइ बे थाइजौनि मुङानो बेगर बेखौ आं चाइनानि स्नेक टाउननिफ्राय लानानै फैदों सिगाङो पिकनिक जानो थांनायाव आं ओजों चाइनानिफ्राय थाइजौ फिथाइखौसो बायनानै लाबोदोंमोन ओमफ्राय न'आव लाबोनानै जानानै बेनि बेगरखौ फोनानै होदों आरो दा बैनि जोलैया जोंहानाव गोबां जासोगारबाय ओमफ्राय थाइजौआथ' बिराद गोदै गोथाव नालाय दाथ' आं थाइजौनि नामखौबो सोंबोदजा ओजों चाइनायाव बेनिफ्राय नामखौ मोनथिलाय आं चाइनानिफ्राय बायनानै लाबोदोंमोन नालाय बेनिखायनो बै थाइजौ बिथाइनि बेगरनिफ्रायसो जोलैया जादोंथ' बेखायनो आं बे थाइजौनि नामखौ बेगर थाइजौ दोनदों बेगर थाइजौ चाइनायाव बे थाइजौखौ मा नाम बुङो आं मिन्थिया किन्तु आं इन्डियायाव बे थाइजौनि नामखौ बेगर थाइजौ दोनदों मा एसे डेन्जार बुस्थुलाय नोंबो थाइजौनि नामखौबो बेगर दोनलायनो हानाय गैथारलालै थाइजौखौ सुबुनावनो माथो गोदनाथिं उदैयावसो हाबलांथारबाय बेगराबो माइबाफोरसो जासिगोन नामालै बेगरा हाबलांनाया गिनायसो मोनबायलै आंबो गोदै मोननावनो एसेबां सुबुनांगौ नालै जेबो गिनांगौ गैयालै बुन्दा भाइ बे थाइजौ बेगर हाबनायालाय माथो जानोब्रा बेनिख्रुइ सोरबा अन्थाइ गाजोल प्लास्टिक जाफ्लांनानै जेबोआनो जायाखै आरो जादोंमोनब्लाबो मेडिकेलाव लांनानै अपारेशन खालामबानो उदैखौ हाफ्रुबानो थिग जायो आरो माथो बेखौनो जिंगासिदों नोंलाय होमबा आंनि थाइजौ बेगर हाबलांनायखौबो अपारेशन खालामनांगोन नामा हाय नोंजों मा जागोलै बे थाइजौ बेगर हाबनायखौलाय मानोथो अपारेशन खालामनांगौ जाखो बेलाय उदै सिङाव हाबनानै हजम जागोन आरो माखौबा बेखौनो गिबाय थादों जेबो जामाराना थाइजौ बेगरा उदै सिङाव हाबलाबो जायालै जाया आं थाइजौ जानो गोसो गैलालै गासैखौबो नों लांजोबदो जाला आं दे नोंनि गोसो होनबालाय आं गासैखौबो लांजोबनोसै ओम क्लिं क्लिं फैजे हाबाब मा जाखोलै फिसाफोर खर'आव माथो थाइजौ फुलि लायलायदों माथो जादों फिसाफोर माथो जादों माने मा बुंनोलै बाबा महा गिदिर जारला जाथारबाय माथो जारला जाथारखो फिसाफोर खोन्थाबासो आं मोनथिगोन ना दे बुंलाय मा जारला जाखो
खर'आव नुवाखै बाबा थाइजौ बिफां फुलि रज'बायनायखौ? माने मा बुंनो बाबा, सानसेखालि बुन्दाजों आंजों बैसानि बारिनि थाइजौ बागानाव थाइजौ गोमोन गोमोन हानानै जाबाय थादोंमोन। थाइजौआबो बिराद गोथाव नालाय, बेखायनो जोंबो सानैबो थाइजौ बेगरखौ सुब्लुनायावनो बुन्दानिया थाइजौ बेगरानो उदै सिङाव ग्लब हाबलांथारबाय। ओमफ्राय जों सानबाय मा थाइजौ बेगर नालाय उदै सिङाव हाबदोंमोनब्लाबो थाबैनो हजम जालांगोन होननानै डाक्टारनि खाथियावबो थाङासै। दा थाइजौ बेगरा उदै सिङाव थाबाय थानानै हजमबो जाया माबो जाया बिफां फुलि सिङाव जानानै ओंखारलायबाय बिनि खर' साथिंगालै। दा मानि थाखाय बेबायदि जादों बेखायनो नोंथांनि खाथियाव बेखौसो नायनो फैदों बाबा। नंगौ नामा? र' आं नायना होथारनोसै मानो बेबायदि जादों। मा मुं होन्दोंमोनलाय फिसा नोंना? आंखौ दाउला होनो, दाउला। नोंखौ सोङाखै फिसा, बै थाइजौ बेगर मन'फ्लांनायखौसो सोंदों आं। आंनिखौ? आंखौ बुन्दा होनो, बुन्दा। र' आं नायथारना होनोसै मानो बेबायदि जादों। क्लिं क्लिं फैदे। अप्प' मबाइल, भिभ' मबाइल, रियेलमि मबाइल, रेडमि मबाइल, स्वाहा। क्लिं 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 फैदे। पुष्पारा सुखुंगा नहीं साला स्वाहा। क्लिं क्लिं फैदे। सानजानिफ्राय बारनाय बारा सोनाबथिं फैबाय थानाय सिख्लाफोरनि दख'नाफोरखौ बेरखांहोलायनो हानाय बार मोदाय स्वाहा। क्लिं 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 फैदे। नोंसा आफानि दारिया दाइसे। बाबा जोंहा आफानाव दारियानो दाइसेबो गैया। नोंसानि आफाखौ बुङाखैलै फिसा, बै भगबाननि बिफानि दारिखौसो होनदों आं। बै भगबाननि बिफानि दारिखौसो होनदों होनबा? माने भगबाननि बिफानि दारिया दाइसेल'मोन नामा बाबा? फिसाफोर, बै भगबाननि बिफानि दारिया दाइसेल'थारमोन। फिसा, आं इसोरनि मुंखौ गाबज्रिनानै नोंथांनि बे जाहोनखौ आं मोनथिबाय। मानि थाखाय बेबायदि थाइजौ बेगर उदैयाव हाबनानै बिफां रजबनो गोनां जानाय? मानि थाखाय बेबायदि जादों बाबा? माबार बुंदो, आं जोबोद खस्थ' मोनथारबाय। साला दानफायबाबो रजबबायदि थायो सानफ्रोमबो। बिदिब्ला खोनासं फिसा, नों बै नोंसानि थाइजौ बारिनि थाइजौ बिफाङाव हासुदोंमोन, बेनिखायनो नोंखौ बै थाइजौ बिफांनि मोदाया हमदों। आरो थाइजौ मोदाया नोंखौ रागा जोंनानै थाइजौ गोमोन गोमोन बेगरखौ सुग्लुबाय थानायावनो बै बेगरखौ बै मोदायानो नोंनि उदै सिङाव ग्लब हाबलांहोथारदों। आरो नोंनि खर' साथिंगालै बे थाइजौ बिफां फुलिखौ बे मोदायानो रज'होदों। बिदिसो नामा? दे बुन्दा फिसा, नों बुंलाय, नों थाइजौ बिफाङाव हासुनाया नंमारगौना नंमारा? नंनायालाय नंगौलै बाबा, आं सानसे थाइजौ बिफाङाव हासुदोंमोन। बेखायनोथ' नोंखौ थाइजौ बिफांनि मोदाया हमथारदों। दा बे थाइजौ बिफां फुलि रजबनायखौ होबथानो थाखाय मा उपाय दं बाबा? बेनि जेबो राहा गैया नामा? दं फिसा दं। मा उपाय बाबा? बेनि थाखाय नों मोनसे खामानि मावनांगोन फिसा। मा खामानि बाबा? मा खामानि माने बै नोंसोरनि गामिनि दुब्लि फोथारनि लामा 1000 थाइजौ बिफां फुलि गायना होथारनांगोन। आरो बे नों 1000 थाइजौ बिफां फुलि गायना होखांनायनि उनावनो बे नोंनि थाइजौ बिफां फुलि रजबनाया हारसिंनो बन्द जालांगोन फिसा। नंगौ नामा? मा एसे जारलालै बे थाइजौ मोदायजोंबो। साला थाइजौ बिफाङाव आं हासुफ्लांना लानानै दा 1000 हाया थाइजौ बिफां गायना होनांसिगोन। थाइजौ बिफां गायाबा जाया होनबा बाबा? फिसा, जानाय नङा। नों थाइजौ बिफांखौ गायना होथारनांगोन, मानोना बे जाबाय नोंनि गोरोन्थिनि साजा। आरो जुदि नोङो बे थाइजौ बिफांखौ गायाब्ला नोंनि बे थाइजौ बिफां फुलि रज'नाया